आरो बे बाथ्राखौ लानानै जों कुनु कारनाव कमप्रमाइज खालामनाय नङा कोर्टआव थांनानै कन्स्टिटिउशनेल बेन्चआव जों फाइट खालामनोबो जों गोनां जानो हागौ बर'नि गासै माहारियारि आफाद समाजारि आफाद आरो जोंनि ओनसोलाव थानाय आन्चलिक आरो राष्ट्रीय राजखान्थि दोलो आरो गासै बिथिंखौ बिथा खालामनानै जों बिथांमोनखौ हांख्रायदोंमोन आरो गोबाङानो बेयाव बाहागो लादों आरो जोङो गुबैयै डिलिमिटेशन जि माने प्रक्रिया इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जिखौ फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय 2023निफ्राय बेखौ आरम्भ खालामनो नागिरनाय बेखौ बिथा खालामनानै जों सावरायदों बे डिलिमिटेशन जि प्रसेस बेखौ जोङो बरायदों आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि बा BTRनि सिङाव जिखिनि जोङो समस्ति बियो टार्मिनास जागोन जोंनि जिल्लानि सिङाव फैजोबगोन बियो सिगाङाव बियो पार्शियेलि आरो फुल्लि फैयोमोन किन्तु दायो गथा जाजोबसिगोन दा बे फारसेखौ नायोब्ला जोंहा मोजां किन्तु बाथ्राया जाहैबाय मा जे 2007 सनाव जि मोनसे ड्राफ्ट खसरा ओंखारदोंमोन बे ड्राफ्ट आरो बे खसरायाव बेयाव जोङो नुदों जे क'क्राझार लकसभा समस्तिखौ आनरिजार्भ आरो डिरिजार्भ खालामनाय जादों आरो बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय दा बेखायनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ बर'नि गासै माहारि आरो समाजारि आफाद आरो गुबुन गुबुन आफाद आरो गासै राजखान्थि दोलो बेयाव UPPL दोलोनिफ्राय आरो जोंहा BJP दोलोनिफ्राय बेयाव माखासे दैदेनगिरिफोर फैदों BPF आरो कंग्रेस हान्जानिफ्रायबो जों लिंदोंमोन बिथांमोना दिनै सफैनो हायाखै खोब सम्भब जोङो उननि समाव बिथांमोनखौ मोननो हागोन बारग' MLA जोंनि बारग' MLA बिथांमोन फैदों गुबुन गुबुन दोलोआव दंमोन थेवबो बिथांमोना फैदों आरो माखासे बिदि दैदेनगिरिफोरा जोंनि गेजेराव बाहागो लादों दा बाथ्राया जाहैबाय जे क'क्राझार लकसभा समस्तिया जेरैबायदि दा एक्जिस्टिं ST रिजार्भेसन दङ बियो एज इट इज स्टेटास को बियो बाहाल थानांगौ आरो कुनु कारनाव बेखौ जाहाथे डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालाया आरो बे बाथ्राखौ लानानै जों कुनु कारनाव कमप्रमाइज खालामनाय नङा बेखौनो दिनै गासैबो हाउसआ गासैबो आफादफोरा दोलोफोरा दिनै एकमत बयबो अपिनियनखौ बिल्डआप खालामबाय आरो जों ज'है नैबे डिलिमिटेशन मेटारखौ लानानै हाबा मावलांनायनि थाखाय दिनै जों थांखि लाबाय आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे जोङो नैबे गासै रिजार्भेसन मेटारखौ लानानै डिलिमिटेशनखौ लानानै जोंनि सार्थनि थाखाय जनजाति आरो बर'फोरनि सार्थनि थाखाय जाहाथे जोङो भबिष्यतखौ जों दानो हायो राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारखौ जाहाथे जोङो इन्टेक्ट लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया डिलिमिटेशन कमिशन बे गासैबो लेभेलाव जों बाथ्रा सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे बिथिङाव BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो जों लोगो हमनाय जागोन गासै आफादफोरा आरो उननि समाव कर लेभेलाव सावरायनानै बिनि मोनसे रड मेप जोङो तयार खालामगोन आरो बे रड मेपनि गेजेरजों जोङो डाटा डकुमेन्ट गासै बाथ्राफोरखौ जोङो थिग लाखिनानै जोङो जाहाथे कुनु कारनाव बन्सित जाया जों बे बाथ्राखौ लानानै जोङो हाबा मावलांनायनि थाखाय दिनै थांखि लादों गोनां जायोब्ला बे मोनसे सेकेन्ड फेजआव बियो फैगोन जोङो गणतान्त्रिक गण आन्दलन शान्तिपुर्ण अहिंसा आन्दलन खालामनो जों बाध्य जागोन आरो हयथ'बा जोङो लिगेलि कर्टआव थांनानै कन्स्टिटिउशनेल बेन्चआव जोङो फाइट खालामनोबो जों गोनां जानो हागौ दा बेनि थाखायबो जोङो सेकेन्ड फेजनि मोनसे रड मेपखौ जोङो थिग खालामगोन दा बेखायनो दिनैनि समा जाबाय जों सरकारखौ आपिल खालामदों इलेक्शन कमिशनखौ आपिल खालामदों आसाम सरकार भारत सरकारखौ आपिल खालामदों जे जोंनि मोनखानाय थाखानाय अधिकारखौ एज इट इज लाखिनांगौ आरो बे जिहेतु गोजाम ड्राफ्टमोन गोदान जिहेतु ड्राफ्ट जागोन बे गोदान ड्राफ्टआव जाहाथे कुनु कारनाव बर' आरो ट्राइबेल क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो ST रिजार्भेसनखौ जाहाथे कुनु कारनाव जोङो खर्ब जाया बा गोमाया आरो गोदानै दानो नागिरनाय प्रप'ज खालामनानै दोननाय उदालगुरि समस्तिखौबो जनजाति बा ST खालामनांगौ होननानै जोङो खावलायो आरो दाबि दैखाङो गोजोन्थों बाथ्राखौ आङो स्पष्ट खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो हारसिङैबो आरो जोंहा सिसिट'आ क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम ट्राइबेल संघनि इनिसिएटिभआव मोनसे क'अर्डिनेशन कमिटि दं जोङो जथायैबो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव इलिगेल एनक्रचार अबैध नागरिक अबैध बांलादेशिनि जि बाथ्रा बुंनाय जादों जायफोरा जोंनि जायगानि नङा बिथांमोना इलिगेलि एनक्रच खालामनायखौ लानानै
एभिकसन खालामनांगौ होखारनांगौ बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ आरो दिनै प्रमान जाफैबाय जे जोंनि जायगायाव सोरबा इलिगेलि एनक्रस खालामनायनि थाखाय आरो जोंनि जायगायाव थाफैनाय जायखिजाया सुबुंखौनो भटार लिस्टआव नाम थिसनदों जायखिजाया सुबुंखौनो सेन्सास पपुलेसनाव नाम थिखोदों जायनि थाखाय बिथांमोननि भटार बिथांमोननि पपुलेसना बारा बेयाव दिन्थिनायनि थाखाय दिनै रिजार्भेसनखौ लानानै दिनै कुइसन फैदों दा बेखायनो जोंनि जायगाखौ जोंनि बायदि सोलिनो होनांगौ जोंनि जायगायाव जोङो जोंनि राइट्स आरो प्रिभिलेजखौ जोङो